आं मा सोलायलायबाय मान न' अबेयाव निजे हरदो मालाय बिदि खिथानो बिदि आरो खोथाया आं बायद'खौबो दाना मोजां एसे दिन्थिनोसै बायद'आबो जाला माला बायद' नङा इयो जोंना जाहैबाय बायद'आ सोरबा गथ' गथायफ्रा बेमार जाब्लाथाय फैयो आरोना धेमाजि र'डआव होमबाबिदर आङो बुंनोसै नैबे बायद'आ जाहैबाय ना बायद'ना जेनेबा खै बोसोर जाखोलै बिदि होमबाथ' 22 एक्सपिरियेन्स आच्छा 22 ना 2001 दा जेनेबा नोंनाव जेनेबा बर' हिसाबै बर'फ्रा फैगोन ना फैया कास्टमार नोलोबाय ना ओमफ्राय दा जेनेबा नोंनाथ' बैयावसो फ्राय मिथिनाया ओमफ्राय दा जेनेबा बेयाव फैनाया सोरबा आन्दायोना सोरबा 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 आन्दायोना जोंनि दखाना सोरबाफ्रा बायद'खौ नुनानै सिनायखाबाय जानांगौ नङा होमबा बे बायद'निया माने सतगियारि हमिअ क्लिनिकमोन बिथांनि दखाना ओरैजाय NSPC र'डआवमोन दायो बेयाव फैनाया मास मोनथाम नामा मास मोनब्रै जाबायनो थाखुमालायदों आरोखि दसे जिरायदो बायद' आरामनो आंहानो फंबाय दा इयो दुस्थ'जोबो जाय गैलालाय सथिनोबो ओमफ्राय नोङो दा बेयाव अबाव फैखो आंहालाय फार्मासि दं नालाय आंहालाय फार्मासि इयाव फैबाय इयाव फैबाय आं मा सोलायलायबाय मान न' अबेयाव बै इथा खाथिना मानोना बैयावसोमोन ना बेयावलाय मानो लाबोखो निजे हरदो मालाय बिदि खिथानो बिदि आरो खोथाया आं बायद'खौबो दाना मोजां एसे दिन्थिनोसै बायद'आबो जाला माला बायद' नङा इयो जोंना जाहैबाय बायद'आ सोरबा गथ' गथायफ्रा बेमार जाब्लाथाय फैयो आरोना धेमाजि र'डआव होमबाबिदर आङो बुंनोसै नैबे बायद'आ जाहैबाय ना बायद'ना जेनेबा खै बोसोर जाखोलै बिदि होमबाथ' 22 एक्सपिरियेन्स आच्छा 22 ना 2001 दा जेनेबा नोंनाव जेनेबा बर' हिसाबै बर'फ्रा फैगोन ना फैया कास्टमार नोलोबाय ना ओमफ्राय दा जेनेबा नोंनाथ' बैयावसो फ्राय मिथिनाया ओमफ्राय दा जेनेबा बेयाव फैनाया सोरबा आन्दायोना सोरबा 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 आन्दायोना आं नैबे बायद'खौबो आं लोगो मोननाया बेनो लोगो मोननाय माने आङो भिडिअखौ लादों बेनि थाखायनो जे नैबे बायद'नि दखाना सोरबाफ्रा बायद'खौ नुनानै सिनायखाबाय जानांगौ नङा होमबा बे बायद'निया माने सतगियारि हमिअ क्लिनिकमोन बिथांनि दखाना ओरैजाय NSPC र'डआवमोन दायो बेयाव फैनाया मास मोनथाम नामा मास मोनब्रै जाबायनो खिन्थु सोरबाफ्रा जुदि नागिरनानै मोनाखैब्ला नोंथांमोनहा फैबानो जाबाय ओरैजाय धेमाजि र'डआवहाय नैबे जा बायद'नि दखाननि खाथियावनो ओरैजाय माने लागबाग माने नांजाबनाय होनबाबो गाज्रि नङा आरोखि ओंखायनो फ्राय सोरबाफ्रा जुदि मिथिदोंमोनब्ला सोरबाफ्रा जुदि बायद'आ गैला जाय जायगायाव दंमोन बेखौ जुदि नागिरनानै जुदि थाङोब्ला नोंथांमोना जायगाखौ मोननाय नंला मानो होनना बुङोबा जायगाखौ सोलायबाय नालाय ओंखायनो नैबे धेमाजि र'डआव फैबानो जाबाय आरोखि आं बायद'आ गासै बायबाय दङ माथो बायदिसिना रायज्लायजानो गिदिं बे आंखौहाय आंखौ मा जाबाय इयो बायद' मानि थाखाय बायबाय होननो मिथिबायना आं बेनावहाय माखासे बाथ्रा सोंगोन आङो बेखौ आं दायो ससियेल मिडियाआव फैला आङो बेजोंहाय माने ससियेल मिडियाखौ आङो मानो फैला होनना बुंबा बेजों माखासे सिक्रेटलि बाथ्राबो आं रायलायगोन दायो बेनिफ्राय मोनसे खोथाखौ आं बुंसै नैबेयावहाय आरोना बे जोंनि सारियालियावहाय जोंनाव माने बर' हिसाबै होनना बुंब्ला जोंनाव थिथि थाथा माने बुंनो हायो आरो मोनसे समावथ' जों माने बर' दखान बा बर' बेफोरबायदि हमिअपेथिकनि बा सोरबा डाक्टार जा बा फार्मासिस्ट जोंनि नैबे सारियालियाव गैयामोन खिन्थु दा नैबे 2001 बा 15 सननिफ्रायसो फ्राय माने मोनफा मोननै दखानखौ होनाय जादों आरोखि ओंखारदों मोनसे समाव नायबाथ' आयु हाबाब न' गोजौ थाग्रा ओमफ्राय ओरैजाय बै मा होनो बिसोरखौहाय मारवालि बेंगलि बेफोरनि गोजामोन जियानो जा जोंनि बर'फ्राबो खमै नंला जेरावबो माने दावगाबाय जौगाबाय बिनिखायनो माखासे हारिया मा जाहैबाय जोंनि माखासे जौगानायखौ नुनानै माखौबा सेना लाफिननो नागिरदों खिन्थु जों रायजोफ्रा सांग्रां जायाबा खिन्थु साबधान दै आं बेखौ माने ससे बुंखाबाय आरो थेवब्लाबो आं भिडिअखौ फैनाय हिसाबै एसे रायलायबाय नोंथांमोना मा सानो गाज्रि मोनो मोजां मोनो नोंथांमोननि खोथासै
जुदि बायद'खौ जुदि नांगौब्ला आंनाव कन्टेक्ट नाम्बार दङ जुदि मालाबा जुदि बायद'जों जुदि रायलायनो गोसोब्ला सोरबा गथ'फ्रा जुदि गुजुनाय मानाय हेन थेन खोथा मृत्युसिम आरो ओंखायनो जुदि सोरनोबा जुदि मालाबा जुदि कन्टेक्टफोर नांगौब्ला कन्टेक्ट नाम्बार नांगौब्ला आंनाव फन बा मेसेज खालाम बा आंनाव मोनसे फन खालामबानो जाहैबाय आंनावबो बायद'नि फन नाम्बार दंखायो नोंथांमोननो आङो एनि टाइम नोंथांमोन आंनाव मेसेजावबो मोनगोन बा फन खालामबाबो आङो फन नाम्बारखौ हरनो थाखाय राजि आरोखि आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय दै बारा गोबाव खालामना बाय बायनो ओंखायनो आं बुंबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला हाजासे शेयार खालामना हो